যতননো সাইরি কাহাম তিনি চিনিও খুমুলুংনি মোটর স্ট্যান্ড নকলাও প্লেনারি সেশন হাইকেবা কনফারেন্স পুইলানো চিনি বুবাগ্রানো হামবাই মারিও যে তিনি ও জায়গাও সারা ত্রিপুরানি চিনি ত্রিপুরা মথানি লিডার্स रकन थानसा खायै कक साबनानि बागै अमहायखे जोंनो स्टेज रक साकलम ख्लायै फेन लाइट सग्रिमानि बागै दिनैनि प्लेनारि सेशननि खरगबा प्रेसिडियाम सिनि सार विजय कुमार आंखल सार बुधु देव बर्मा सिनि सार मनिन्द्र रियां नरेन्द्र देव बर्मा सिनि मेडाम पवित्र भक्ति जमातिया बनकारिब दिनैनि अ कक्साब बुं पान्दाव फाइसक पाइजाक चिनि बरम गोनां लीडर ऑफ अपोजिशन सर अनिमेश देव बर्मा तंगो चुंबाई चिनी लगियो सिनी TTADCनि बरम गोनां चीफ एग्जीक्यूटिव मेम्बर पूर्णचंद्र जमातिया तंबायो जत EM रक ते जत आनी कलिग MLA MDC ते एक्स EM एक्स MDC रक बनकारिब चिनी YTF TWF TEF TCF TISF नि जत प्रेसिडेंट रकनो ते जत आदम रकनो चिनी त्रिपुरा मथानि जत डिस्ट्रिक्ट लेवल ब्लॉक लेवल विलेज लेवल नि जत लीडर्स रकनो तिनिनियो कॉन्फ्रेंस आनी खाकसांगमा हामजाक मुं याफारै आं नरकनि बिसिकांगो कक्ताचा थाइनै नारकनाय आं पुइलानो चेंना मुचुंगो जेहेतु तिनि अजागा कॉन्फ्रेंस जो तो चिनि त्रिपुरा मथानि लीडर्स रक फाइसक पाइजाक आबोनि बागै आं पुइला जों बाहायके लीडरशिप खालायनाय लीडरशिप तामो आ विषय आं खिसा सानानै मुचुंमानि इंका अमनो जों आगिनि सिमिनि नुखा त्रिपुरा हाव गोबां पलिटिशियन पलिटिक्स खालायमानि नुखा किन्तु लीडरशिप जों खूब कम नुकजागो एमनकि जों लीडरशिप जों नुयासै हिनि मानो कारण लीडरशिप इंका कायसा समाजनो लीड खायनानि लीडरशिप इंका चिनि सोसाइटी नो नेक्स्ट जनरेशन तामंनाय नेक्स्ट जनरेशन नि बागै तामो खाय कलांनाय ओ नेक्स्ट जनरेशन नि बागै जे वानसुकनाय नेक्स्ट जनरेशन नि बागै जे सामं खायनाय बसे ओरिजिनल लीडर पॉलिटिशियन बाय लीडरशिप फेलायो कारण पॉलिटिशियन जरा पॉलिटिक्स खायनाय बर'खौगाय आं नेक्स्ट इलेक्शनाव बाहायखाय खोप्लायनाय आं इलेक्शनाव बाथायै खोप्लायङै बाहायखाय आं चियार आचुगै अ सोसाइटी नो समाजनो रूल खायनाय आबनो पॉलिटिशियन नि वानसुक मुं फियावा बट लीडर हिंगाय नेक्स्ट जनरेशन नि बागै वानसुगो कारण जों नेक्स्ट जनरेशन सिनि त्रिपुरा सारकनि नेक्स्ट जनरेशन तामुंनाय आबोनि बागै वानसुकनाय के लीडर जेमन उदाहरण चिनि बुबाग्रा नेक्स्ट इलेक्शन नि बागै वानसुगिया चिनि बुबाग्रा नेक्स्ट जनरेशन नि बागैसो वानसुगो ताखरा बुखरा बजुदिनो
next election ni bagai wan suk angkai bo tini assembly o bachawai tini deputy CM ngi man khamung bo politics ni bagai wan sugya bo next generation sini society sini samaj sini tiprasha next generation o bahai kai tongnai omo wan suk mani bagai tini bokha kuar bai kai sini tiprasha dopha ni bagai bo nijini rang puisa bai kai tini sini tirpra hawa leadership tamone hin lai thangnai sal ni chini je politician rokno thunugui rika nijini bai thangni rang puisa bai kai o tripura hani tiprasha rokno bahai kai muthangnani o muthangthani tinini o salo जोंनो जे अमा हाइकै साखलम रिबानि तिनि शुधु ओ खुमुलुं मडस्तेनो सिमिया ताखर बुखुराव चिनि बुबाग्रानि जे तिनि अर साया तांजाक फेननि नबार चावै दंगो जों तिनि अ फेननि नबाराव एलईडी लाइट थेपाजागो जों अ जागा साखलमक चिरिखौगै कक सावै दंगो मानु अ जागा जों आराम खाय चिनि लिडार्स कक सागांखाय अ ककनो जों फेननि नबार चावैनो आराम खाय दंगै मानु बुबाग्रानि नाहारमुं शुधु अ मडस्तेनो तिनि छाया रिनानिया बुबाग्रानि नाहारमुं सारा तिरप्रानि तिप्रासारानो अम हाइके बिनि छायाव तनिवै थान्ना जागाव तनिनानि मुचुंगो चिनि बुबाग्रा आबनि बागैनो जों तिनि नुगै मानो बिनि नाहारमुं बिनि सामुं बतिनि टिटिएडिसिओ खरकसा आदंगै खरकसा एमडीसी ं तंनानिया बतिनि सीएम आसुगै तंगै मान खामु किन्तु तिनि तांगै आसुगिया कारण कायसानो बिनि नाहारमुं नेक्स्ट इलेक्शन या बिनि नाहारमुं नेक्स्ट जेनेरेशन नेक्स्ट तो जों बाहायकै बानचिवै थानाय अ हावो आं नेक्स्ट जेनेरेशन नि बागै सामुंनो सिनि ग्रेटार तिप्रालेण्ड अ ग्रेटार तिप्रालेण्ड बायनो सिनि तिप्रासारक थांना ते थांया जोंरो सानानि मुचुंगो शुधु तिप्रासानि बागै सिमिया सिनि एडिसि आमचायो सिनि हिंदुस्तानी বাইরাও আছেন আমাদের এডিসিতে আমাদের মণিপুরি বাইরাও আছেন আমাদের মুসলিম বাইরাও আছেন আমাদের বাঙালি বাইরা আমাদের যেটা আমাদেরকে ত্রিপুরা সিটিজেনশিপ ফোরাম বানিয়ে দিয়েছেন আমাদের বুবাগরা সবাইকে নিয়ে আমাদের বুবাগরা চলতে চায় আমাদের বুবাগরা শুধু ত্রিপুরাসাদের নেক্সট জেনারেশনের জন্য নয় আমাদের এই মহারাজা নেক্সট জেনারেশন সারা ত্রিপুরা তিপ্রাসা এবং এখানে আমাদের এডিসি এরিয়াতে যারা মুসলিম মণিপুরি হিন্দুস্তানি বাঙালি বাইরা আছেন সবাইকে নিয়ে নেক্সট জেনারেশন যাতে ভালো হয় সেদিকে চিন্তা করে সেই জন্য আমাদের বুবাগরা কাজ করে চলছে जों तामुनुक ताखुरो बुखुरक जों लाई थांनाय साननै सानथाम सिगांसो चिनि बाजेट अधिवेशन पायो सारा त्रिपुरानि बाजेट बजागा त्रिपुरानि एसेम्बलिओ ताबुक त्रिपुरानि एसेम्बलिओ सिनि त्रिपुरा मथानि MLA खरक बसुक 13 जना साबो बिरोधी दल आचुकजाक त्रिपुरा मथा त्रिपुरानि इतिहास अमनो पुइला कायसा आंचलिक राजनैतिक बदल एसेम्बलिओ थाङै बिरोधी दलनि चेयाराव आजुगै मानु साबनि जारै शुधु चिनि बुबाग्रानि जारै बुबाग्रा तंमानि बागैनो जों तिनि 13 जना MLA एसेम्बलिओ बिसिंग हाबै चिरिखगै चिनि ग्रेटार त्रिपुरालेण्ड मारिनाय हिनि चिनि MLA रक जत्त साजाक ताखुरो बुखुरक नंनि जे बुध रि रहरमानि नरक जे जोंनो इलेक्टेड सनामै MLA सनाम रहमानि आबो मागना थांया जों खरां तिसावै दङ ताखुरो बुखुरो नरक बो थानसामा दंनै सिनि लिडारशिप नि बिसिंथै सिनि बुबाग्रानि लिडारशिप नि बिसिंथै सिनि नेक्स्ट जेनेरेशन जे जों मोथांनानि बागैसो सामुं खालायलाय दंगानि आमो जों चिरि मखल बसिकांगो स्राय मारि नुकजागै दङ ताखुरो बुखुरो अ मारिनो जों बसिकांनि सालो तेबो फलगै तलां थानानि बागै अजिनि जे ग्रेटार त्रिपुरालेण्ड नि कक जे जोंनो कोट खायसा सावैरि माने चिनि बुबाग्रा अबनो जों फलगै तलांनानि बागै नों आं जत्त लिडार्स खरक साबाय ते खरकसा ताखुरो बुखुरो मुइतु नारेक दे खरक साबाय ते खरकसा बेलायदो इम्पोर्टेन्ट कक थानसा मा तंनाय कम्युनिकेशन मा तंनाय हामजागलायमुं मा तंनाय खरक साबाय खरकसा कक थानसा अंका अंकायसे खा कायसा अंका अंकायसे कम्युनिकेशन काहामुंका अंकायसे
जों चिनि पाब्लिक चिनि तिप्रासा चिनि लुकुरक न चिनि बरक रक न जे बरक रक हामजागै जोंनो बुथ रिउइ रहरका एमडीसी ईएम एमएलए सनामका जों बरक न काहाम सार्भिस रिउमान नाय ताखुरो बुकुरो फियाबा जों जदि न तिनि बुबाग्रा निजे तिप्रालेन अजे सानलायमानि अमना लेरजागै जों दिनै तिनि बीजेपीओ थांगाखांखाय जों तिनि जुदि सीपीएम कांग्रेसओ जुदि थांगाखांखाय सिनि नेक्स्ट जेनारेशन तामुंनाय आबनो जों मावानसुकनाय कारण जों सावै मानो ताखुरो बुकुरक नेशनल पार्टी खायै सिनि दफानि बागै जों मुंसा कक सारागिया थाइसा कक बो जों सारागिया जों नुकजागो काउन्सिल भवन फानंथुं एसेम्बलिओ फानंथुं जे एमएलए अथवा एमडीसी जातीय राजनैतिक बदलनि हंका हंकाय कोनो दिनो निजिनि दफानि बागै कक सारागिया जे दफानि बागै कक सारागिया आ दफानि बागै मुंसासे कक पिसारागिया हंकाय जों तिनि बीजेपीओ जे थांनाय ताखुरो बुकुरो बीजेपीओ जे किसा मिसा माननानि बागै जे थांनाय निनि बोसा बुतैनो नों भबिष्यत नेक्स्ट जेनारेशन नि बागै निनि तामु मानसुमानि तंनाय आबुनि बागैनो तिनि अ पान्दानि बिसिंते आं नरक जत लिडार्स रक न सानानि मुचुंगो जे ताबुक सिनि कामियो कुनु बीजेपी नि लिडार फायै कुनु साफाय कांकाय जोंनो न खुग्रिनाय वाक टक पुनरिनाय हिनि साफाय कांकाय जों बरक न मा सोंनाय शुदु न वाक टक पुन रिमाबाय सिनि दफा मुमु थांजागनो नंनि विजन तामो नंनि पेशन तामो नरक तामो मुचुं त्रिपुरा हानि त्रिपुरा सार नरक तामो खलायनानै मुचुं अ प्रश्न असुमुंसुं बंनि साकाव माति सानाय बरक जुदि न ठीक ठीक जवाब रिउइ माया हंकाय सिनि त्रिपुरा सदफानो नरक मुथांनानि कक जुदि सावि माया हंकाय बरक न जों कामिनि रिखलाय मारो हनाय ताखुरो बुखुरो मुइदु खाय दनेगे सिनि त्रिपुरा साना ते ता थकक सिनि जों 70 बछर रुखा सिनि त्रिपुरा साना थकक मां जों उसुरुमां सिनि फिकुङो देवाल नाङै थांका जों ते उसुरुनानि जागा करै जों कामिनि बरक कामियोनो तंनाय जों कामिनि बागैनि कक सानाय कामिनि लुकुरंनि बागैनि कक सानाय नों जोंनो जेसेबानो एसेम्बली बिसिङो नों जंगलनि हिन्दी जों जंगलनि बरक न अ जंगलनि बरकनि बागैनो जों फाइट खायनाय खबरदार सिनि अ जंगलनि बरक रंनि बागै नरक कुनु हामिया ताबान सुकदि जों आबनो मा सानाय ताखुरो बुकुरो खबरदार हिनि जों मा सानाय आगि तिप्रालेन नांगौ हिनै आंबो 2018 सालो आईपीएफ तुगयो तंफुरो एसेम्बली बिसिङो आं आईपीएफ की तंफुरो तिप्रालेननि कक साका केबल लगिरिनाय करै ताखुरो बुकुरो साइसुं खरां तिसामाबाय तामो खायनाय फियाबा जों महाराज नि जारै ताकलाय 13 जना एमएलए मानका 13 नि बिसिं 13 नो सुपर हिट एमएलए जत्तनो चिनि दफानि बागै कक सानाय ताखुरो बुकुरो तामनि बागै जों दंथया तांनाय ताङै जों रागिया तंनाय तामनि बागै जों दिनै बीजेपी थांनाय खरकसा खुरुकसु पार्सोनेल दुसुमान तंगो आं बबाय नायसिगलाय मानलाया आं बबाय कक सालाया ब तंखाय आं तंया ब जे राजनीतिक बदल तंखाय आंगा राजनीतिक बदल तंया आमतै हिनै वानसु लायमान दे जोंबा चिनि दफानो तेबो कुनाव सिक्सिनायबा ओंगै मानो जानजने पार्सोनेल दुश्मन कामी कायसा एरिया कायसा तंगै मानो हायपानो चिनि नाहार मुंले कायसा नंना नांनाय चिनि विजन कायसा नंना नांनाय जे आमंखा चिनि ग्रेटर तिप्रालेन जों जेसाखबानो अमनम नांगौ ओ ग्रेटर तिप्रालेन सानतानि जों खरकसाबाय मिलि माया आमते इंला खांकाय गथालाय माया अंलाय खांकाय जों कुनु दिनो सिनि तिप्रासा बसंनो नेक्स्ट जेनारेशन जों काहाम कायसा जागारि खलांमान गला फियाबा तिनि फायदि तिनि अम हायखाय जोंनो जे महाराज साया रि तंमानि जोंनो जे सामपिलि रिउइ तंमानि आबनो जोंबो मर्यादा मारिनाय दाखुरो बुकुरो तिनि नुगो त्रिपुरानि एसेम्बली 27,600 कोटी सामथिं बाजेट खलायो सारा त्रिपुरानि बागै एडिसिनि बागै बेसे बाजेट खायका मात्र 672 कोटी टाका ते बाकी खाय आमरनो जों मासिनाय जों बार सोंका चिनि एलओपि बो बार सोंका तामनि बागै 672 जों जे जागाव 31% चिनि बरक रक एडिसि आमचाया तंगो जोंनो 31% जोंनो बाजेटनि रां रिनानि कलायो उसुगांव लास्ट विधानसभा आदिनो
एग्रिकालचार मिनिस्टार रतनलाल नाथ साव आरो एडिसिनि बागै 672 कोटी फानो गुबुननि दप्तर जेबन एग्रिकालचारेल ट्राइबेल वेलफेयर ARDD फरेस्ट इंडस्ट्रीज आमते हाइकाय गोबां मा दप्तर अ दप्तरो रां चिरिति प्रसारनि बागै खाथियैना रगजागौ इनका आ रांखाय नंनि रांनिया देबा हिनिसाव इनका समय करै सिंनानै हिबानो समय मानिया आं सोंनानै नाय माने मुसुंनानै गावमनो इनका आमते हिकायबा म्युनिसिपालिटी कॉर्पोरेशन नि बागैबो तो रां हाजार हाजार कोटी संरक्षण खायबंनि बागैबो आलादा बाजेट खालायजागले मोहनपुर जिरानिया म्युनिसिपालिटी काउन्सिल नि बागैबो आलादा रां खालायजागले इनका आबोखाय नरक मानिया देबा इनका जोंखायथिनि बागै साखा इनका सब समयनो बेरा रिजाक इनका बंनि इनका जतन ठीक अमरंनो नुगुई जों साइमान तंफानसे तिनि त्रिपुरा हानि तिप्रासारो जतन बुजगै मानिया ताबुबो बीजेपीओ काहाम साख्रि माननानै बागै बोसानो साख्रि नार बागै जों बीजेपीओ जयनिं खालामनो गोबां पत्र पत्रिकाव ससियेल मिडिया नि बिसिंथै जों नुगै दङ ताखुर बुखुर तामो खायनाय निनि बोसा चाप्रासिङै निनि बोसा फुरका साख्रि खाय जेफ्रो वान जाय अफिसार बाय मुसुखिनि कुरि जागानो आजराव नों बियां थानाय ताखुर बुखुर आमनोसै जों मावान सुंनाय ब्ले तामो खायनाय आबोनि बागैनो फायदि जों अमहाय तंगै अंलायाखौ अमहायखाय जों तंगै सुगलायाखौ जों बुय हायखायै जों पावारनि बागै राजनीति खालायलाया अंलायाखौ जों सिनिति प्रासानाव मोथांनानै बागैसे जों दिनै अदफानाव मोथांनानै बागैसे सिनि बुबाग्रानि जे लिडारशिप अ लिडारशिपआवसे जों सामुङा तांलायनाय आकगनो जों सिनि लुकुरावनो मा बुजगलायनाय ताखुराव बुखुराव गोबां मा एलिगेशन खालायो सिनि तिप्रामथानि लिडार्सनि बिरुद्धे रांसावो गोबां मा जागावनो करापसन आरो चिनि एडिसिओ रांसे हरमानि करै कर्मचारिनो बेतन दिनानै बागैफोरथ आन्दोलन मा खालायलायो राज्यनि कर्मचारिनि बेतनखाय 1 तारिखआवनो हाबै थाङो चिनि एडिसिओ साख्रि खालायनाय 4-5 तारिखआव फानो बेतन हाबिया बाहायके चिनि तिप्रासा डेभलपमेन्ट नंनाय बाहायके इकोनॉमिकली जों डेभलपमेन्ट नङै माननाय जों इकोनॉमिकली जों हा जत दिगेवनो जों डेभलपमेन्ट होननानै थांखा हखाय जों थानसा नांगौ थानसा खायै बुबाग्रा जोंनो लगिरि दंमा जरा अ बुबाग्रा लगिरि दंमा जराव जों जत लुकुरावनो मा बुजगलायनाय दिनै जे अर फायनाय जत लिडार्सनो आं कयनानै मुचुगो जों फायदि हामजाक माने बिसिंथै जों जत खरकसा बाय सुबासु खायलायनो सुदो सरि हामियांका अंकाय खरकसानो थां सुबाय दैखा जेकुनो नगद थैका अंकाय बनो थाङै सुबाय दैखा आमो तो काहाम कगनो आबुनि लगे लगे जे लुकुरक सिनि कामी बिसिङो विलेज वाइज वर्ल्ड वाइज आसुगलाय जों तिनिनो अ कग रगनो आनि कगनि परे ते बाकी लिडार्स सब गोबां मा कग नारनाय नरनो हयतो अमहायके जतन ब्लाब ब्लाब खाय कायसा खाय बय पैड कलम रिजाखना प्रत्येकटा पॉइंट नो जेटा इम्पोर्टेंट नंनि खाव नांजामा पॉइंट नो नरक अर सुइतलांदि सैतलाङै जेफ्रु सानानि बरकनो आजराव नरक बरनो आ पॉइंटनो सावै खनारेदि सिनि बुबाग्राबो सानाय बुबाग्रानि आ पॉइंटनो कारण म तिनि आसुगलायका मीटिंग पाइथागा तिनिनो पाइखा मया जों खोनाबो दंनाय अर तिनि अर सिनि बुबाग्रा सारिनाय खानिनाय थुनानि व्यवस्था खायनाय खोना जरा जों अर जागा सिनि कन्फारेन्स सिनि कक्साब लाइबं पान्दांनाय ताखुरो बुखुरो नरक जत अ पेट न बय जे मानमानि आबनो जत्न खायाखै सैतलांदि पॉइंट रगनो जों पाब्लिक रगनो मा बुजक नाय तिनि जे चिनि बुबाग्रा आमसे खरस खायै नरनो पेड रियो अ जाका बैग रियो अमहाय रिसा रियो अमहाय जों तत्रा रिजाकनाय रियो तामनि बागै रि गाय जों फायदि थानचांलायदि जों अ थानचानि मारिनो त्रिपुरा हानि जत तिप्रासारकनो जत लुकुरकनो जों अककनो बुजक थं हिनिसे जोंनो बुबाग्रा अमहायखाय बिनि बायथांनि रां पैसा बायखायाखै तबो गोथां तंसाक चिनि तिप्रासाराव मोथां देमानो अ साइतो मुंनो नों आंबो बुबाग्रा हायखायनो मा साइतो
सायटंनाय ब सायटंबा बाया दाखुराव बुखुराव नों आं बेबां नों मा सायटंलायनाय आं आनिखौ गासै कलक सालिया जेसक साखा आपसोंनो नरगबो যদি नांजागै दं हाय कयेकटा पॉइंट सिनि लकरकनो बुजक दि ते जत अर फाइनाय आनिस्लाय अकरा साखरानो खुलुमुंगिया फारै ते आनि साखसालायरनो खाकसामा हामजा बुंगिया फारै ते चिनि अर लिडार्स बुबाग्रानो खुलुमुंगिया फारै आं नरनो जतनो हामबाय सानै आं बुबाग्रा आयुगनोथुम ग्रेटा टिप्रालेन दाक्तिनो मानथुम ते चिनि टिप्रासा दफा मुथां जाक्सिदों जतनो हामबाय खुलुमबायका Jalan जो हम